नोंसोरनि जिउआ जै जाथों जै जाथों नोंसोरनि जिउआ जै जाथों जै जाथों जै जाथों हारिनि थाखाय इनाय साजा बर' फिसानि थाखाय इज्जतखौ बावनांबाय हे जोहोलावफोर नोंसोरनि खाथिया अरायबो अरायबो खर' गंग्लायगोन हे जोहोलावफोर नोंसोरनि जिउआ जै जाथों नोंसोरनि जिउआ जै जाथों जै जाथों नोंसोरनि जिउआ जै जाथों हारिनि थाखाय जायना अराय दाहानि अर जोङो बर' फिसानि थाखाय मोदै रथ' रथ' खुगारो हे जोहोलावफोर नोंसोरजों लोगोसे जोंबो मोदै खुगाफागोन हे जोहोलावफोर नोंसोरनि हास्थायनाया जै जाथों जै जाथों नोंसोरनि हास्थायनाया जै जाथों जै जाथों जाथों नोंसोरनि हास्थायनाया जै जाथों जै जाथों जोंनि मुंख्लंफोरनि मुङै गोरबो गावनानै देंखो रोजाबनाय बिथांनिसिम क'क्राझार जिल्ला बर' समाजनि जानानै आं हाजासे अननाय आरो सिबिनायखौ आरो खुलुमनायखौ जासिबावदों दा लोगोसे आं मोनसे खावलायखानो सानदों बे जोंनि बर' हारिनि थाखाय जाय बिथांजोमोनहा दिनैहाय अबथिरा जिउ गोमानांबाय बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे माने सोरगोआव जायगा मोनो आरो सोरगोआव जायगा लानानै जोंनि बर' माहारियाव जेंना जेंनाफोरखौ सुस्रांनो जोंनो हाजासे जोंनो बोसोन हरो बेनि थाखायनो आङो गासैबो बेहाय नुजाफैनाय नोंथांमोनखौ इसोरनि खाथियाव 1 मिनिट दाहा हगारनो थाखाय आं बयखौबो गुरैयै खावलायदों। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों।
बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्ल्स स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।